दिनैनि गोदान मोनसे भिडिअ फिन खेब बयखौबो बरायनानै लाग्रोबाय। दिनैनि भिडिअआ मानि सायाव जागोन नोंथांमोना टाइटेल आरो थाम्बनेलखौ नायनानै एसेब्लाबो हमनो हादों जानांगौ। दिनै आं नोंथांमोननि सिगाङावहाय ससियेल मिडिया बाहायनायनि गेजेरजों जोंनि हारिनि आइजोफोर, नट अनलि आइजोफोर, बेवहाय जोंनि लाइमोन सेंग्रा सिख्लाफ्राबो गोग्लैफागोन। बेवहाय आंनि माखासे मोन्दांथिफोरखौ नोंथांमोननि सिगाङावहाय फोरमायनो नागिरदों। आं बेवहाय रावखौबो बुजायनो सानाखै, आंहा बुजायनो हानाय एसेबां मानि गोहो गैया। नोंथांमोना अलरेडि गोबाङानो बुजिनो गोरोंखा। आं जास्ट बे भिडिअनि गेजेरजों आंनि मोन्दांथिखौ नोंथांमोननि सिगाङाव फोरमायनो नागिरदों। भिडिअखौ जागायजेननायनि सिगां नोंथांमोननिसिम गुरैयै खावलायनाय, नोंथांमोना आंनि चेनेलाव गोदानब्ला चेनेलखौ अननानै साबस्क्राइब खालामनानै लादो। नोंथांमोना आंनि चेनेलाव बेबायदिनो गोदान आपडेटफोरखौ मोननो हागोन। थौदो बिदिब्ला दिनैनि भिडिअखौ जागायदिनि। दिनैनि समाव गोबाङानो ससियेल मिडियानि गेजेरजों फैसा आर्निं खालामनायाव जोबोद गोसो होदों। बयबो जाय हागौ ससियेल मिडियानि गेजेरजों फैसा खामायनो थाखाय नांथाबनायखौ नुनो मोनदों। ससियेल मिडिया होननानै बुङोब्ला जोंनि गेजेराव गोबां दङ। दिनैनि समाव मोनफ्रोमबो ससियेल मिडिया प्लेटफर्मावनो फैसा खामायनो हानायनि सुबिदाया दङ। बैफोरखौ लानानै जोंनि हारिनि गेजेरावबो गोबाङानो ससियेल मिडियानि गेजेरजों फैसा खामायनो थाखाय नांथाबगासिनो दङ। दा जोंनि गेजेराव ससियेल मिडियानि गेजेरजों फैसा खामायनायनि थाखाय फेसबुकखौनो गाहाय होननानै लानाय जादों। बे फेसबुकआव जोंनि हारिनि आइजोफोर, लाइमोन सेंग्रा सिख्लाफ्राबो गोबाङानो नांथाबदों। सानफ्रोमबो कन्टेन्ट होबाय थादों। दा बैफोर कन्टेन्टनि गेजेराव साबैसेनि कन्टेन्टआ जोंनि गेजेराव गनायजाथाव, आं बैफोरनि सायावसो नोंथांमोननि सिगाङावहाय सावरायनो नागिरदों। दा जोंनि गेजेराव फेसबुकआव नुनो मोनदों गोबाङानो मोजां कन्टेन्ट होदों, गोबाङानो गाज्रि कन्टेन्टबो होदों। फैसा खामायनो थाखाय मोजां गाज्रि बेफोरखौ बिजिरनानै नायाखै, जा हागौ जि मोनदों बेखौनो होदों। ना बेयो जोंनि समाजनि गेजेरावहाय मोजां गोहोम खोख्लैदों ना गाज्रि गोहोम खोख्लैदों बेफोरखौ रावबो नायाखै। जिखुनु गावनि कन्टेन्ट होनायावहाय बयबो नांथाबनानै थादों। बैफोरखौ लानानै आंनि बुंनो नागिरनाया बेनोदि जोंनि समाजनि गेजेराव बयनिख्रुइ बांसिनै गोहोम खोख्लैयो होनोब्ला जोंनि हारिनि आइजोफोर आरो सिख्ला लाइमोनफोर। जोंनि हारिनि गेजेराव सेंग्रा एबा हौवा मानसिफोरनिख्रुइ हाबा जाखानाय आइजोफोर आरो सिख्लाफोरनि मान सनमाना बयनिख्रुइ गिदिरसिन जायो। बेनिखायनो गावबा गावनि मान सनमानखौ लाखिनानै जों ससियेल मिडियायावहाय ओंखारनांगौ। गावनि मान सनमानखौ फाननानै ससियेल मिडियानि गेजेरजों फैसा आर्निं खालामनाया बेसेबां गनायजाथाव बेखौ नोंथांमोना कमेन्ट सेक्सननि गेजेरजों फोरमायहरदो। दा बेनि गेजेराव आंनि बुंनांगौआ बेनोदि ससियेल मिडियायावहाय गावनि रोंगौथिखौ दिन्थिनानै फैसा खामायोब्ला बियो जोबोद मोजां जागोन। जुदि गावनि रोंगौथि होननानै आरो ससियेल मिडियायावहाय इउनिक कन्टेन्ट लाबोनो थाखाय गावनि मान सनमानखौ फाननानैहाय समाजनि गेजेराव गाज्रि गोहोम खोख्लैनाया जोंनि समाजखौ गुबुंले खालामदों होननानै आं बेखौ सानदों। ससियेल मिडियायावहाय कन्टेन्ट होनो थाखाय गोबां केटेगरिफोर दङ। बैफोर केटेगरिफोरखौ मोनफा मोनफा सेलेक्ट खालामनानै नोंथांमोना ससियेल मिडियायावहाय खामानि मावनानै फैसा खामायनो हायो। नाथाय दायो जोंनि गेजेराव नुनो मोनदोंदि ससियेल मिडिया एबा फेसबुकनि गेजेरजों फैसा खामायनो थाखाय जोंनि आइजो माहारि आरो सिख्लाफोरखौहाय गावनि प्राइभेसिखौ सानालासिनो गासै प्राइभेसिखौनो ससियेल मिडियानि गेजेरावहाय फलोवार्सफोरजों शेयार खालामनायखौ नुनो मोनदों। बैफोरबायदि शेयार खालामनाया गावखौनो फेमास खालामनानै लादों ना गावनि आखल आखुखौनो गाहायाव खोख्लैनानै लादों, बैफोरखौ रावबो बिजिरनानै नायाखै। ससियेल मिडियानि गेजेरजों गाज्रि कन्टेन्ट होनानैहाय गावनि प्राइभेसिखौनो शेयार खालामजोबनानै फैसा खामायनायनिख्रुइ मोजां मोनसे कन्टेन्ट आपल'ड खालामनानै फैसा खामायनाया बयनिख्रुइ साबसिन। बे मोनसे बाथ्राया सैथोदि फेसबुकआवहाय गाज्रि कन्टेन्ट सोरनिबा माबा मोनसे भाइरेल जानायखौ आपल'ड होयोब्ला गोबां इंगेजमेन्ट बारायो आरो बैफोरबायदि कन्टेन्टआवहाय भिउस, लाइक, कमेन्ट, शेयार बेफोर गोबां फैयो। बैफोरखौनो टारगेट खालामनानै जोंनि मानसिफोरा जिखुनु जाया, मोजां जा गाज्रि जा, जोंनि समाजाव माबायदि गोहोम खोख्लैगोन बैफोरखौ नायालासिनो गावबा गावनि कन्टेन्टखौल' नोजोर होनानै ससियेल मिडियायावहाय शेयार खालामनायखौ नुनो मोनदों। बैफोरबायदि कन्टेन्ट शेयार खालामनाया जोंनि इयुन जेनेरेसननि गेजेराव माबायदि गोहोम खोख्लैदों बैफोरखौ साननानै नायोब्ला जोबोद मोजां जागोन। ससियेल मिडियानि गेजेरावहाय गाज्रि कन्टेन्ट शेयार खालामनानै जेसेबां बुरजा फैसा खामायनो हादों, बेवहाय नोङो नोंनि मोजां मोनसे रोंगौथि गोनां पस्ट भिडिअ आपल'ड खालामनानै जेसेबां मानि फैसा आर्न खालामगोन बेयो खमानो जादों, थेवब्लाबो बेवहाय जों गोजोननायखौ लानो हायो। बेनिखायनो स्पेसियेलि फेसबुकआव कन्टेन्ट शेयार खालामनायनि बेलायावहाय जोंनि हारिनि आइजोफोर आरो सिख्ला लाइमोनफोरनि सायाव आं बेखौ सानखांदों एबा नुनो मोनदों। गाव गावनि न'खरनि पार्सनेल माखासे खोथा बाथ्राफोरखौबो ससियेल मिडियानि गेजेरजों फोरमायनानै आरो जोंनि हारिनि माखासे आइजोफोरा गाव गावनि न'खरावहाय हौवा हिन्जावजों नांलायनाय न'खरनि माखासे पार्सनेल प्रब्लेमफोरखौबो ससियेल मिडियानि गेजेरजों शेयार खालामनानै सिम्पेथि लानो नागिरनायखौ नुनो मोनो। बैफोरबायदि गाव गावनि न'खरनि पार्सनेल प्रब्लेमफोरखौ ससियेल मिडियानि गेजेराव शेयार खालामनानै सिम्पेथि लानो नाजानाया बेसेबां गनायथावना। दा बैफोरखौ लानानैनो आं बुंनो सानदों, ससियेल मिडियायावहाय मोजां कन्टेन्ट होनानै फैसा खामायनो नाजा।
फैसा खामायनायाव बयहाबो मोन्थाय दङ। गाव गावनि न'खरखौ सामलायलांनायनि थाखाय थाखा फैसाया जोबोद गोनां दानि समावहाय। बेनि थाखायनो ससियेल मिडियानि गेजेरजों मोजां कन्टेन्ट हो, जाहाथे समाजाव मोजां थासारि जायो। आं गुबुन हारिखौ बुंनो थाङा, गुबुन हारिया गोबां गोजौ सिरियाव मोनहैनानै दंखायो। आं जोंनि हारिनि गेजेराव सोलिनाय माखासे थासारिफोरखौ लानानैसो नोंथांमोनजों सावरायदों। बेनिखायनो आं बे भिडिअनि गेजेरजों खावलायनो सानदों जोंनि हारिनि आइजो आरो लाइमोन सिख्लाफोरखौहाय गावबा गावनि मान सनमान आरो प्राइभेसिखौ लाखिनानै ससियेल मिडियायावहाय कन्टेन्ट लाबोयोब्ला जोबोद मोजां जागोन आरो जोंनि समाजावबो पजिटिभ गोहोमा गोग्लैगोन। बेनिखायनो मोजां कन्टेन्ट होनायनि गेजेरजों ससियेल मिडियायावहाय फैसा खामायनांगौ। गावबा गावनि मान सनमानखौ फाननानैहाय गावबा गावनि प्राइभेसिखौ ससियेल मिडियायावहाय शेयार खालामनानै फैसा खामायनाया जोंनि हारिनि गेजेराव, जोंनि समाजनि गेजेराव नेगेटिभ गोहोम खोख्लैयो। ससियेल मिडिया होननाया मोजांनि थाखाय बाहायोब्ला बे मोजां जागोन आरो गाज्रिनि थाखाय बाहायोबा गाज्रियानो जागोन। दा बेफोरनोमोन नोंथांमोननि सिगाङावहाय आंनि माखासे मोन्दांथिफोरखौ सावरायनाया। आंनि बुंनायफोरा माबाफोर गोरोन्थि जादोंब्ला आसा खालामो नोंथांमोनखौ निमाहा होगोन होननानै। दिनैनि भिडिअआ एसेनोसै। नोंथांमोना गावबा गावनि मोन्दांथिखौ कमेन्ट सेक्सननि गेजेरजों फोरमायहरदो। लोगो मोनफिनगोन गुबुन मोनसे भिडिअआव। दिनैनि थाखाय एसेनोसै। बाय बाय।